दिनै जे नोंथाङा जोबथा हाबाफारि हिसाबै लानाय जादों बे जोंनि क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव जिहेतुके सेकेन्ड फेज इलेक्शना बाव जागोन 10 तारिखआव दा बेनिखायनो दिनै जोबथा केम्पेनिं सान हिसाबै आंबो जमदार समस्तियाव जोंनि जमदार समस्तिनि रायजो राजाफोरखौ लानानै बाव मोनसे गेदेर सुबुं गमा लानाय जादों आरो बेजोंहाय आं बेखौनो फोरमायनो सानदों जिहेतुके फार्स्ट फेज जे बिसायख'थि जानानै थांबाय उदालगुरि आरो बाक्सा जिल्लायाव बावहाय जोङो 21तानि गेजेराव 16निफ्राय 17ता जोङो देरहागासिनो दङ गतिके बियो जोंनि थाखाय मोनसे गाहाम मोनसे रादाब बेनिखायनो दिनै जोङो चिरां आरो क'क्राझारावबो 10 तारिखआव जिहेतुके 19ता बियाबखौ लानानै बेवहाय मोनसे बिसायख'थि जागोन 19तानि गेजेराव जोंबो क'क्राझार आरो चिरां मोननै जिल्लायाव सानदों जोङो खमायब्लाबो बेवहाय 15निफ्राय 16ता सिटखौ जोङो आवग्रिनानै लागोन दा गतिके सरकारा जोंना इजिलि गठन जासिगोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो इउपिपिएलनि सरकारा 15 तारिखआव शपथ ग्रहण लागोन बेखौ जों रोखा जाबाय थिग बेबायदिनो जमदार समस्तियावबो दिनै आंखौ एबा जोंनि दोलोखौ होबथानो हानाय कोनो बिजाथि एबा दोलो गैया जोङो गोरलैसिनैनो जमदार समस्तिनिफ्राय देरहानो हागोन आरो बियो दिनैनि सानावबो बियो मोनसे फोरमान जाबाय आरो रायजो राजाफ्रा गोसो गोथारै ओंखारबोदों बयबो परिबर्तनखौ नागिरदों मानो होननानै बुङोबा बिपिएफ दलनि 17 बोसोर सासनाव जेरैबायदि बाव दुर्नीति बिथांमोना खालायबाय रायजो राजानि जेंनाफोरखौ सुस्रांनो हायाखिसै आरो रायजो राजानि उन्नतिनि मुङाव फैनाय जेखिनि थाखा फैसा आसनिफोर दङमोन बेखौ बिथांमोना जानानै आत्मसात खालायबाय बेनिखायनो जिकुनु बिनिमयाव बर'जों लोगोसे बिभिन्न जाति गोष्ठिया दिनै सोलायनायखौ लुबैदों आरो बे सोलायनायनि ओंथियानो जाहैबाय जाहाथे जोङो जोंनि ओनसोलाव मोनसे मोजां सरकार लाबोनानै जोङो मोजांथारै उन्नयन खालामनो हायो आरो बेवहाय लाइमोनफोर दङ बिसोरनो संस्थापन होनो हायो जोंनि जाय बिथांमोनहा फोथाराव खामानि मावो जायफोर फार्मार्सफोर बिथांमोननो मोजां सुबिदा होनो हायो जोंनि बुरि पेन्सन बोराय पेन्सन बेफोरखौ लाफानानै जों मोजां बिथांमोननो सुबिदा होनो हायो लोगोसेयै उइमेन्सफोरनि जे जौगानांगौ बाथ्रा दङ गासैबो लाफानानै जोंनो जे उन्नयन मार्गौ बेखौ हास्थायनानै दिनै बयबो इउपिपिएल दोलोआवनो फैबाय आरो खौसेनो ज'ज जानानै दिनै देरहानायनि सिमांखौ नुनानै बयबो आवगायबाय आरो खामानि मावबाय जे दिनैहाय नोंथांनि एगेन्सआव जे दिनैनि बे 8 तारिखआवनो नोंथांनि एगेन्सआव जे दिनैहाय जमदार समस्तिनिनो माखासे गावब्रा एसोसिएशननि माखासे गावब्राफ्रा जे नोंथांनि अभिযোगनि माखासे खोथाफोर बुंबाय आरो माखासे गुबुन गुबुन फरायसा आफादफोरा जोंनि पर्टेलनि गेजेरजों जे नोंथांनि एगेन्सआव जे माखासे मानसिया थाखागोन जायफ्रा सुबिदा बायदि जाय मानसिफ्रा 17 बोसोराव गावनो बे ओनसोलाव बे जायगायाव थानानै जेबो मोनसे उन्नयनमूलक खामानि मावनायखौनो नुवाखिसै बिथांमोना दिनैनि तारिखआव आंखौ आरो इउपिपिएलखौ एलिगेसन होनायनि जेबो ओंथि थानो हाया जुदि बिथांमोना होनदोंबा बिथांमोना सासे अन्ध मेगन कानासो आरो बिथांमोना साननो हानाय जेबो गोहो गैया साननो हानाय गोहो दंमोनब्ला थांनाय 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ 39टा डिपार्टमेन्ट लानानै बिथांमोना बे बिटिसि ओनसोलखौ बे बिटिआर हालामखौ बिथांमोना खुंबोदोंमोन आरो बे खुंबोनायाव 39टा डिपार्टमेन्टनि मोनथामबो डिपार्टमेन्ट बिथांमोना खामानि मावफुंनाय नुनाय नङा थेवब्लाबो माखासे जायफ्रा थाखा फैसा लानानै दालालिगिरि खालायनानै जायफ्रा गिदिंबाय थादों बिथांमोना होनदों मा इउपिपिएल दोलोजों लोगोसे जों बिजाथिखौ बिथांमोना बदनाम खालायदों नाथाय गाव जेराव गसंदों गाव जेराव थाबायदों गाव जेराव थादों बेनो देखौनो मोनसे उन्नतियानो गैया गाव जेराव गसंदों गाव बाव जेबो माने उन्नति जानायानो गैया जों जे हान्था मेला खालायदों बाव लामा सामानो गैया जों जेराव आबाद मावदों बाव इरिगेसन बान्दो माने दंग'फ्रानो जेबो गैया अब्ला बिथांमोना मानि थाखाय बेखौ माने दिनै परिबर्तननि सार्थआव रायजो राजाफोरखौ फैनाय नुनानै बोरै बिथांमोना बुंनो हायो जे थांनाय समफ्राव माने बिपिएफ दोला खामानि मावदों होननानै बिथांमोना जे टटेलि जिर' जादों खामानि जे मावथ्राखै दा बिथांमोना थाखा फैसानि दारैसो बे खोथाखौ बुंहोजादों आरो बुंदों आरो आं दिनै होननो नागिरदों जायफ्रा दिनै हयथ' आंनि आरो जोंनि पार्टिनि दोलोनि एगेन्सै बुंदों नोंथांमोना बिथांमोनखौ सिनायनानै लाबानो जाबाय गाबोननो सरकार दास्लाबनो हायै बिथांमोना जों
जोंजों खारनानै जोंजों जइन जाफैगोन मानो होननानै बुङोबा बिथांमोननि गुस्थि सालायफ्राल' माने नांगालनि पार्टिनि बुंदों गोसोआ खिन्थु बिथांमोनाबो ट्रेक्टर जोबखासै गतिके जोंखौ रावबो माबा मोनसे गाज्रि होननानै रावबो होबथानो हाया आरो लाखिनो हाया आरो नोंथाङा बै मानसिफोरा फैयोबा दिनैनि तारिखाव मा खालामो सोरबाया जुदि आन्दायनानै थानाय मानसिफोर गोदाव सोराव जानानै बखिनानै थानाय मानसिफोर दङ बिथांमोनखौबो जोङो दानो खावलायदों सम थासेयावनो बिथांमोनाबो फैथों जोङो रावनिबो हेंथा मावनो थाङाखै खालिबोल' जों बुंनो नागिरदों जे जिहेतुके बिपिएफ दोलोआ 17 बोसोर खामानि मावनो हायाखै बावहाय उन्नति खालायनो हायाखै रायजोफोरनि आसरनि थाखाखौ जाजोबदों कौटि कौटि थाखा केलेंकारि खालायदों दिनै सरकाराबो बुंगासिनो दङ हमगासिनो दङ आरो केसआबो अलरेडि माखासे बहाय माने रेजिस्टार जाबाय बिथांमोन जे हमजासिगोन बेखौहाय दिनै नुनानै संकित जानानै दिनै गोजौ थाखोनि बिथांमोननि मानसिफ्रानो खारजोब्बायब्ला जायफ्रा दिनै जों फैनो नागिरदों जों बिथांमोनखौ बजबनानै लागोन जोंनि थांखिया जाहैबाय गासैखौबो लानानै ओनसोलाव खौसेथि जौगानाय खामानि मावनाय रावखौबो एंगारनानै आरो गालांनानै नङा Rasta da phun ke bone